खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 फेब्रुवारि 2021 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हानाय नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, गोबां खहा जानायनि सम्भाबना दं। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैनि थाखाय गोसोनि जिंगाया बांसिनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला गोबां खहा जानांनो हागौ। गोसोआ जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव खहा जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ बारा फोथायोब्ला खहा जानांनो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, नाथाय बांद्राय मुलाम्फा मोननो हानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौबो दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि फारसे अननाय गैयै जागोन। गुबुनखौ अननो रोंनाय नङा एबा मान होनो रोंनायबो नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे आरो गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआ गोजोननाय गैयै जागोन। गोजोननायनि आंखाल जागोन। गावखौल' साननो रोंगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। समाजाव मानहानि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा
गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन नाथाय बारा मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा आगोलनि गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोजोननि आंखाल जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो गनायजागोन। गुबुननि थाखाय अदेबानि जिंगाया बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। नाथाय बेलासि समाव गोसोखौ आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन आरो खामानिफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनायजों लोगोसे मोजां फिथाइबो मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोबां गोरोन्थि मावफ्लांनानै लाजिनांनोबो हागौ। मानहानि जानांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ अदेबानि थिग समाव मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। माबा जाहोनाव सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन।
मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा जानबुङाव रायज्लायनो मोननानै बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन सोरबा लोगोजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।